खारन जों इउनाइटेड बर' हारिनि खोथाखौ सानो बर' हारिनि इउनिटिया जोंनि फार्स्ट दा बेखायनो जायफोर माने आन्चलिक राजखान्थि दोलोफोर दङ आरो बे दोलोनि जायफोर मुरब्बी जायफोर दैदेनगिरिफोर दङ बे दैदेनगिरि गेदेमा बिथांमोननिसिम जोंहा दाबो आपिल दङ जे दैदेनगिरिफ्रा सावरायलायनानै हारि आरो हारिनि भबिसतनि सार्थआव खौसे हाबा मावलांनो हायो नामा खौसे आगान सुरलांनो हायो नामा बिनि थाखाय बिबेसना खालामफिननांगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि लास्ट डेलिगेट सिटिं बिनि सिगाङाव जोंनि कनफारेन्स जादों आरो दा वार्कार्स मिट जादों दासिम जोंनियाव कुनु पलिटिकेल एजेन्डा गैया आरो पलिटिक्सआव जोङो माने थांनाय समफ्राव जों रल लादोंमोन एकर्ड इमप्लिमेन्टेसन जातिनि सार्थ आरो गुबुन गुबुन माखासे एजेन्डा माने बेयाव ब्लाइन्डलि बबेबा हान्जा बबेबा दोलोखौ जोङो मालाबाबो सापर्ट होआखै माने टाइम आरो सिटुएसनखौ नायनानै हारिनि निड बेसखौ नायनानै आरो एजेन्डा आरो पलिसिनि आधारावसो एबसुआ थांनाय समाव गुबुन गुबुन दोलो गुबुन गुबुन सरकारखौ जों मदद होदों आरो बेजों बार्गेनिंबो जादों हारिया लाबबो जादों आरो बेजों एकर्ड आरो सलुसनखौबो जों मोननो हादों दा बेखायनो दिनैनि समाव दासिमबो जोंनियाव बेबायदि पलिटिकेल एजेन्डाखौ लानानै जों डिसकास खालामाखै आरो दासिम बेबायदि एजेन्डा गैथ'वा जोंनियाव मोनसे आपिल दङ जे थांनाय समनिफ्रायनो जों बे आपिलखौ होदों जोंनि आपिला जेब्लाबो थागोन खारन जों इउनाइटेड बर' हारिनि खोथाखौ सानो बर' हारिनि इउनिटिया जोंनि फार्स्ट दा बेखायनो जायफोर माने आन्चलिक राजखान्थि दोलोफोर दङ आरो बे दोलोनि जायफोर मुरब्बी जायफोर दैदेनगिरिफोर दङ बे दैदेनगिरि गेदेमा बिथांमोननिसिम जोंहा दाबो आपिल दङ जे दैदेनगिरिफ्रा सावरायलायनानै हारि आरो हारिनि भबिसतनि सार्थआव खौसे हाबा मावलांनो हायो नामा खौसे आगान सुरलांनो हायो नामा बिनि थाखाय बिबेसना खालामफिननांगौ आरो बे बिबेसना खालामनांगौनि आपिला दिनैबो दङ आरो बेखौ जोङो दिनैनि बे मेडियानि गेजेरजों आं फिन बयखौबो खावलायहरफिनबाय गोजोन्थों।